खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। गिबि आपडेट दङ। चिरां जिल्लानि बरदांगियाव राजखान्थियारि हिंसा सोमजिदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बरदांगि सान्थिपुराव राजखान्थियारि लोब्बा थानाय हिंसा थासारि सोमजिदों। थांनाय हराव सिनाय मोनै दुथांफोरा सान्थिपुर बरदांगियाव थानाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि मावख'खौ बुफाय बुसि खालामदों होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ। एमएलए थानेश्वर बसुमतारिया बिबान एंगारबाय। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ हानजाया थामथि खोलोब बिसायख'थिनि थाखाय जोबथा बिजाथि मुं आरो बियाबनि मुंखौ मैया मंगलबार खालि फोसावबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिजाथि फोसावनाय बादियै 63 नं सापागुरि बियाबाव थाखानाय एमएलए थानेश्वर बसुमतारिया बिजाथि मोनैनि मुसलपुर जिल्लानि गावनि आफादगिरि बिबानखौ हगारनायजों लोगोसे आफादनिफ्राय ओंखारबाय। मख'नो गोनांदि बिपिएफ हानजानिफ्राय 63 नं सापागुरि बियाबाव हितेश बसुमतारिनो जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिनि बिजाथि होदों। थामथियाव दङ। प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों, गोजोन गोरोबथानि उनाव फिन आखायाव हाथियार हमग्रा दोलो ओंखारफिननाया जोबोद दुखुनांथाव। क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि थांनाय जानुवारि दाननि 27 खालाराव भारत सरकार, आसाम सरकार आरो प्रमद बर'नि दैदेननाय एबसु एनडिएफनि मोनब्रै हानजा आरो इउबिपिअजों बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव दिनै फिन आखायाव हाथियार हमग्रा हानजानि जोनोम जाफिननाया थारैनो जोबोर दुखुनांथाव आरो सोंखारिजाथाव होननानै रोखा बुंथियो। प्रमिला रानी बिथाङा बुंबावोदि सरकार आरो पुलिस खुंथाया बारग' एनडिएफनि सोद्रोमा आरो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायाव खोमसि गोसो लानानै सानफ्रोमबो इनाय अत्याचार खालामनायनि थाखायनो खायसे एनडिएफपि मावथिफोरा सानस'नो हायैनि थाखायनो फिन हाथियार हमनो थांखि लादों जानांगौ होननानै बुङो। मख'नो गोनांदि थारैनो गोजोन गोरोबथानि उनावबो एनडिएफपिनि मावथिफोरनि सायाव इनाय अत्याचार खालामनाया जोबोद दुखुनांथाव होननानैबो बुंबावो। ब्रैथियाव दङ। भारतनि गंसे अख्रां दावहा उराङा जाब्रबथाय जानानै सासे पाइलटनि जिउ खहा। भारतनि अख्रां दावहा MG-21 बिसन उराङा ट्रेनिं खालामबाय थानाय समाव उरां दोनग्रा जायगायाव मोनसे जाब्रबथाय जाथाय जादों। बे जाब्रबथाय जानायजों सासे अख्रां दावहानि उरां सालायग्राया जिउ गोमानो गोनां जायो। बे जाथायनि सायाव संदाननो बिजिरसालिया बिथोन होबाय होनना भारत अख्रां दावहा बिफाना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। बाथियाव दङ। बरबारि हाथाइसालियाव जौ लोंनाय फाननाय, तास तीर खेला जुवा होनाय बायदिया बन्द'। बाक्सा जिल्लानि बरबारि बाजारजों लोगोसेनो बरबारि ओनसोलावनो जौ लोंनाय फाननाय बायनाय, तास खेला, तीर खेला, गान्जा फां सोबनाय बायदि बायदि समाजारि बिथिंनि हेंथा खेलाफोरखौ बन्द' खालामनो थांखि लादों बरबारि गोदी बर' थुनलाइ आफाद, बरबारि दखरा एबसु, बरबारि गोदी बाथौ सिबिथाय आफाद, बरबारि फोरोंगिरि गौथुम, बरबारि हाथाइसालि आरो जौगालु आफाद, बरबारि आन्चलिक बाथौ खुंफुं आफाद, बरबारि आन्चलिक युब संघ, बरबारि प्राइमारि इउपिपिएल, बरबारि प्राइमारि बिपिएफ, फाखामारा प्राइमारि इउपिपिएल, फाखामारा प्राइमारि बिपिएफ, सैबारि प्राइमारि इउपिपिएल, सैबारि प्राइमारि बिपिएफ गासै मोन 15 आफादफोरा जयै लोगो नांनानै बन्द' खालामनायनि थांखि लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।